खुलुमबाय स्टुडियोआव आं किलिकां ब्रह्म बर' बाजार ब्लकनि मावख'आव जौगाथायनि मुवाफोर रानना होदों। बर' बाजार ब्लकनि मावख'आव जौगाथायनि मुवाफोर रानना होदों बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारिया। गंसे टेन, गंथाम टेम्पु, गंसे टेब्लेट मबाइल, गंसे गिदिर फ्लाक्स, दाखोर रोगाग्रा साइकेलफोरखौ दिनै चिरां बर' बाजार ब्लकनि मावख'आव राननानै होदों। बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारि, लेङाइ बुंथिगिरि अबिराम महानायक आरो एमएलए प्रभात बसुमतारि बिथांमोननि नुजाथिनायाव दिनै चिरां बर' बाजार ब्लकनि मावख'आव बायदि मुवाफोरखौ राननानै होयो। टिसिएलसि चेयारमेन आरो बिसिडिसि चेयारमेनफोरनो सरकारनि गोबांथार अनलाइन खामानिफोरखौ गोरलैयैनो गावनो मावनो हानायनि थाखाय गंसे टेब्लेट मबाइल, जर'खा हाबाफारिफोर खुंनो थाखाय टेन आरो गामिनि ओनसोलफोरखौ साखोन-सिखोन खालामनो थाखाय गंफा दाखोर गारग्रा साइकेलफोरखौ राननानै होनाय जादों। जाहाथे जोंनि चेयारमेनफ्रा मोजाङै खामानि मावनो हायो, खारन जोंहा बिसिडिसि अफिसाव प्राय मिटिं जाबाय थायो। मालाबा समाव मिटिं जानायाव जोंहा माबाया जायगाथ' बिदि गिदिर हल गैयैखाय जों जाहाथे टेम्परारि मालाबा समाव जोंहा भितराव जायगा थोयैखाय जों बाहेरायाव मिटिं टेन्ट हाउस जेरावहाय जोंहा प्राय 10 जनसो मानसि जिरायनो हागोन, अखा बा सान्दुंनिफ्राय बासायनाय बेबायदि। बेखौ स्टेज हिसाबै बाहाय, बाखि तिरपालखौ बाहायथिं माबायाव रायजो राजाफोर जिरायबाय आरो अफिसारफ्रा अन्तत बे टेन्ट होनाय जादों। बेनिफ्राय जोंहा जितु बाहेरायाव मिटिं खालामो गरम दिनाव गुदुं जायो, खामानि मावनो सुबिदा जादों। जाहा चेयारमेनफ्रा बायदिसिना रेकर्ड लाखिनो गोनां जायो, गोबां डाटा मा खालामनो गोनां जायो, बेखिनिखौ मावफुंनो थाखाय गोबां समाव जोंहा बिसिडिसि चेयारमेन बा माबानि टिसिएलसि खोब दामि बेबायदि मबाइल बायनो हाया बेक्ति हिसाबै डिपार्टमेन्टनिफ्रायबो होनो हाया। बेखायनो बे समस्याखौ बोस्रांनो थाखायनो टेब्लेटखौ होनाय जादों। आरो बे टेब्लेटआ जोंहा सिगाङाव किसुमान बेबायदि बेसाद होनाय खोब गाज्रिमोन, बाहायनो हायि बायदिमोन, खिन्थु एबार जिखिनि बेसादखौ होनाय जादों बे मोजां बेसादखौ होनाय जादों, जाहाथे जोंनि साफ्रोमबो चेयारमेना मोजाङै खामानि मावनो हायो, मोजां डाटा लाखिनो हायो, रेकर्ड लाखिजोबनो हायो, खारन जोंनो बे रेकर्डखौ नांगौ जायो। बेनिखायनो बे गासिबो सुबिदा जाथों होननानैनो जों बे बेसादखौ होनाय जादों। जिहेथु जोंहा गामि ओनसोलनि समस्याखौ बोस्रांनायाव समाधान खालामनायाव बिसिडिसि चेयारमेनफ्रानो बिसिडिसि लेभेलाव खामानि मावनायफ्रानो बांसिन बिबान बाननो गोनां जायो। आरो बिथांमोना थिग मथे खामानि मावबानो जोंनि गामि ओनसोलनि समस्याफ्रा जोबगोन आरो गामियाव थानाय अभाबफ्रा जोबगोन। बेनिखायनो बेबायदि गामि ओनसोलखौ डेभेलप खालामनायाव स्पिड आप जाथों होननानै बे बेसादफोरखौ जों होदों, जाहाथे जोंनि चेयारमेनफ्रा थिग मथे खामानि मावनो हायो।